नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमनाय जासिहरबाय। बेनिफ्राय नोंथांमोना मोनथिखादो टाइटेलाव नायनानै दिनै आंहा फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे गोदान बुस्थु सफैदो आरो फिसा बुस्थु। आं खुलिखांबायबो, खुलिना नायखांबायबो, बेनिफ्राय भिडिअ खालामगोन होनना सानाखैमोन। उनावसो सानबाय आङो मा एसे खालामनि होननानै। मानोना सोरबा सोरबा बेफोर बिसा भिडिअखौबो नायनो मोजां मोनो। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना नायनो मोजां मोनो नायबानो जाबाय। बेनिफ्राय आं देखायनि मा बुस्थु, एकदम फिसा बुस्थु। दानि फैनाय बुस्थुआ नैबेनो आरो फालि, सोरबा सोरबा फास्राबो होनो। बिनिफ्राय फालिया माने ग्रोब गुवारनि आरो बांद्राय गुवारबो नङा नै बिदि। बेनिफ्राय बे मेचिनजों दानायानो नामा नै बेखौ जोङो गोसोब्ला दख'नाजोंबो लाजायो आरो बे सेलवारफोरजोंबो सेट हिसाबै गानजायो आरो मिलायनानै। सिल्कनि बेयो कटननि नङा, बिनि थाखायनोथ' जोंदो आरो जों माने पार्टिफोराव थाङोब्ला एसे बिदि जोंनाय सिल्कफोरनिखौसो मोजां नुयो। प्रिन्ट नङा बुस्थुआ, बे दानायानो आरो एरनायानो। उनथिंजाय बिदि नै बिनि गोलावा एकदम थिगैनो आरो माने थिगथार ग्रोब जखानि। नाथाय आंनि थाखाय बे एसे गोलावसिनसो जाबावदो। दाथ' फुजा हाबा बेफोरबायदिनि बोथोर ना, बेफोरबायसा फुजा हाबाफोराव माने बेफोर बिराद मोजां जायो आरो बेफोरबायसा जोंनाय फालिया लानो थाखाय। माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। बिनि दामा जाहैबाय 247। आंथ' बिराद मोजां मोनदों, माने दख'नाजोंबो मिलायो, कुर्ताफोरजोंबो मिलायो। बिनिफ्राय बिनि लिंकखौ आङो डिसक्रिपसन बक्सआव होगोन, नोंथांमोना नायनो गोसोब्ला ओरैनो नायजागोन आरो। होमबा दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नोसै, साननैसोनाव लोगो मोनलायगोन।